गिबि खोलोबनि पेकेजनि उनाव नैथि खोलोबनि पेकेजआ आरोबाव जोबोद गिदिर जानो थांगासिनो बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे समाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायखौ फोसावनायजोंनो लोगोसे दिपेन बर'आ मोनसे जर'खा बाथ्रा बुंबावदों। बर'फोरनि गोजोन बिटिआर गोरोबथाया दिनैसिम 3 बोसोर आबुं जानो थांगासिनो आरो बे गोजोन गोरोबथानिनो दफाफोरखौ लासै लासै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानायखौ नुनो मोनदों। बेबादिनो दिनै बिटिआर गोरोबथानि मोनसे जर'खा दफा मावफुंनायखौ फोसावनानै होदों आसाम सरकारा। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि सानजाहा सिमा बारायनायखौ दिनै आसाम सरकारा फोसावनानै होबाय आरो बे समावनो बेजों सोमोन्दो लाखिनानै मोनसे जर'खा बाथ्रा बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों, दिनैनि समाव आसाम सरकारजों फोसावजानाय सिमा बारायनायनि बाथ्राया गिबि खोलोबनि पेकेजसो। बिनि आरोबाव नैथि खोलोबनि पेकेजआ जोबोद गिदिर जानो थांगासिनो दं आरो बे नैथि खोलोबनि गिदिर पेकेजखौ मार्च दाननि 31 खालारनि सिगांनो फोसावनानै होबावगोन होननानै बुंथिना होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। थारैनो बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव। बिटिआर गोजोन गोरोबथाया गाबोनो 27 जानुवारियाव 3 बोसोर कमप्लिट जानोसै आरो दिनै 26 जानुवारि। गाबोन बिटिआर एकर्ड डेखौ जों बेयावनो फालिगोन। गासैबो जोंनि सोमावसारग्रा बारग' दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव लिंहरदों आरो मैया मोनाबिलियाव जोंनिसिम खौरां सफैनाय बायदियै जि मोनसे अफिसियेल कनफार्मेशन, आं बे बाथ्राखौ स्पष्टयै फोसावनानै गोग्गानाय आरो गोजोननाय मोनो जे बिटिआर गोजोन गोरोबथानि जि जोंहा दफा दङमोन 3.1 आरो बे 3.1आव सिमा बारायनायनि बाथ्रा दंमोन। सनितपुर बिश्वनाथजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि खोलाहा थानाय गामिफोरखौ सोसननायनि बेयाव माने एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दङ। दा बे गासै खामानिखौ जोंनि बाउन्डारि कमिसन आरो पलिटिकेलि जोङो गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों गोबां बाधा, गोबां माने थासारि, गोबां माने माखासे जुजिनां बिथिंफोर फैदोंमोनब्लाबो फाइनेलि फार्स्ट फेजनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ आप टु गहपुरसिम बिटिआरनि सिमाया दिनै आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि खुगाजों रिपाब्लिक डेनि जि स्पिच, बे स्पिचआव एनाउन्स जागोन आरो गहपुरसिम जोंनि गामिया रेभिनिउ भिलेज आरो फरेस्ट भिलेज आरो मोननैसो एफआरसि एरियानि रेभिनिउ हिसाबैनो बेखौ दिनै थिसननाय जासिगोन आरो बेजों दिनै मोनसे प्रमान जाबाय जे जायफोरा जोंखौ हेंथा बुंदोंमोन, जायफोरा बे कर्टआव जेबो गैया, बे कर्टआव सनितपुर बिश्वनाथनि नाम गैया, जायफोरा जोंखौ रिउमार खालामदोंमोन, बिथांमोननि खुगायाव दिनै संख्रि लुनाय बायदि जासिगोन आरो बिथांमोना बिनि उनाव जोंखौ रिप्लाइ होबानो जाबाय। मिसा बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि लाबोनाय जि थासारि, बेखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। जोंहा बिसोरनि सायाव गाज्रि मोननाय गैया, खिन्थु बिथांमोना समाजाव मोनसे दाङाबाजि आरो गावस्रा गावस्रिनि थासारि लाबोदों। आङो बयखौबो बर' हारिखौ खावलायगोन, सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाखौ खावलायगोन, दिनै जिखिनि पार्सियेलि फार्स्ट फेजनि थाखाय फोसावगोन, बेजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननानै थानाय नङा। जोङो दाबि खालामो जे माखासे बाधा, माखासे थासारि, माखासे परिबेसखौ नेवसिनानै फार्स्ट फेज दिनै फोसावगोन, नाथाय सेकेन्ड फेजखौ सरकारा बुंदों फेब्रुवारि दाननि माने मार्च दाननि 31 थारिखनि सिगांनो बिथांमोना मावफुंनानै होगोन होननानै। दा बेखायनो जोंहा एफआरसि एरियायाव, रेभिनिउ एरियायाव जायफोरा गामिया थालांगोन, बिथांमोना उननि जि सेकेन्ड फेजनि फोसावनाय बे लिस्टआव फैनायनि थाखाय जों गासैबो बिथिंनि हाबा मावगोन। रायजो राजायाबो हाबा मावनांगोन, सनितपुर बिश्वनाथनि आनसलिक आरो जिल्लाफ्राबो हाबा मावनांगोन। दा बेखायनो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो, जोंनि गेजेराव गाज्रि मोनलायनाय, दुखु मोनलायनाय, रागा जोंलायनाय बेबायदि थासारिखौ दा लाबोनाङा। बे जास्ट मोनसे फार्स्ट फेजनि मोनसे पेकेज, सेकेन्ड फेजनि पेकेजआ बिराद गिदिर जानो थांगासिनो दङ आरो बेखायनो जोंनि हाबासै बा जोंनि ओनसोला जायासै बेबादि नङा। माने मोनसे फेजखौ जों हगारहरबाय, मोनसे फेजखौ जोङो लानो थांगासिनो दङ। दा बेखायनो आङो बयखौबो धैर्य हमनो खावलायबाय। आं स्पेसियेलि आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै, बर' रायजो राजानि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि गासै आंनि मावथि बिबानगिरिफोरखौ मेंनो रोङै हाबा मावनानै दिनै मोनसे साक्सेसफुल
प्रमाण होफैनो हानायनि थाखाय आं साबायखर बावदों कारन बियो BSc आव सम्भब जायाखैमोन BTC आव सम्भब जायाखैमोन आरो जायखौ असम्भब होननानै रिउमार खालामदोंमोन नेगेटिभ मोनसे कमेन्ट होदोंमोन दिनै बेखौ जों प्रमाण खालामबाय बियो सम्भब आरो जोंनि ओनसोला बिटिआरनि सिबा दिनै MCLA EM बा बिटिआर प्रशासना संकसनिफ्राय गहपुरनि सिमुलुगुरि खाथिसिम दिनै गुवारै फोलाव जाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि थांना थानाया बांसिन रोखा जाबाय आं बे बाथ्राखौसो रोखायै बुंनो नागिरदों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन